अबावथ' बिमाया मानो दाबो मोनफैयाखै? गोबोरखि दादै जोंफोर हाग्रा सनस्रांनो फैबाय। बैथिंजाय सनस्रांनांगौ दादै। मानसियाबा मा जाना दङ नोंसोर आरो हाग्रा सनस्रांनो फैदों? माथो नोङो लिंदोंमोननो दादै हाग्रा सनस्रांनो जोंफोरखौ? दालाय मानो आरो रायखो? माथो नोंनि हाबा दङनो? अ दादै नों गावगायानो माथो आलुनि सिगाङाव फन हरनानै जोंफोरखौ फैनो होदोंमोननो। बिनिखायसो फैदोंमोन जोंफोरो। फैनो होदोंमोन, नाथाय दाथ' थांनो होबायना। थां बेनिफ्राय। मानसियाबा मा हाबाबा जागोन ना जाला जेबो गेरेन्टियानो गैला। नोंसोर आरो हाग्रा सनस्रांनो फैदों। मा खोनायाखै नामा नोंसोर हा? खोनायाखै? रावबो खिन्थायाखै नामा नोंसोरनो हा? बेंगाफोर खानाफोर नोंसोरनि जानो लागा बिमादैया गोमाबाय। नोंसोर मोनथिदोंना मोनथियाखै हा? अबाव थैहैनायमोन नोंसोरो हा? मानो दाबो मोनथियाखै? मोनथियाखैमोनलै दादै, नङाबा जोंफोर ओरैनो फैगौमोन नामा? दाथ' मोनथिबायना। थां माखौ बेलाव नायगासिनो? आंहाबा मा टेनसन, नोंसोर बांद्राय टेनसन होनो फैनाङा दे। गोबोरखि दादै मा गावगायानो हाग्रा सनस्रांनो लिंनानै बेफोरबायदि बुङोब्रा जोंफोरखौ गोरायै। जोंफोरबोथ' मोनथियाखैमोन ना, खोनायाखैमोन रावनिबो खुगानिफ्राय, बिनिखायसो फैदोंमोन जोंफोरो। खुगा नांनो फैदों नोंसोर साला गथ'। दानो नोंसोरखौनो सनस्रांजोबना हरगोनलै रखर। मानसि सिनायाखै नोंसोरो हा? समान नांज्लायनो फैदों आंजों। ओइ थांसि थौ बेनिफ्राय थेख्रेब। थाव अबावबा खदालफोरजों देलाबायना होगोन। थु औलै थेख्रेब। थाव मानो दाबो सफैला बिमाया? दाबो नागिरना मोनाखै ना मायो? 3टा 4टा जालायबाय। मा जागोन मोनाबा मा जागोन? नङा, आंबो बेफोरबायदि थाबाय थाबा जाया। आंबो साइकेल लानानै नागिरहैनोसै। आरो आं मोनबायानो दे नागिरनानै। जेनेबा मानसिफोरा आंखौ लाबोनो होगोन आरो बेथ' गावगाया फैखानाय नङा देनाय। मानसिफोरजों बुजागोन माथो आं दाम जागोन दोखो। बेनिखायनोथ' बिमाखौ थांनो होदोंमोनलै, माथो दाबो सफैला पापियालाय। साला आंबो मानो उन्दुलांनायमोन देनाय? आरो गोबावबो उन्दुलाङाखैलै। 3 मिनिट बा 2 मिनिटफोरल' उन्दुलांदोंमोन आं। बेयावनो माला खारखुमाखो सालारि। फैथों र' साला बिमाया। बेनो आसला, बेनो सान्स होदों साला, आइडियाफोरखौ बेनो होदों। नङाबा लाफाथिया खारखुमानो एसेबांबो साहस मोननाय नङामोन। बेदरखौ संनांसिगोन नामा? नै मोनथ'वाखै दालिया मोनबाथाय नोङो बेदरखौ संनो हासिगोन दे। ओमफ्राय बेसांसिम सफैखोनो बिकियालाय? सफैसिगोन। जासिगोन र' आंनिया मोनसिगोन। दे संग्रो नोङो। आब' सफैबाय आङो। सफैबाय। फै दासो नोंनि नाम लादोंमोन, ओमफ्राय नों नाम लानाय लोगो लोगो सफैबायबो। ओमफ्राय मा ओंख्रि संदों आब'? दालिसो ओंख्रिया। जायो दे दालिबाबो। ओमफ्राय नों सङाखै नामा? नोंनि संनायसो जानो लुबैसोदों आं। बेदरखौ एवगोन र' आङो। ओमफ्राय मा खौरां? नोंथ' जोंहानाव ओरैनो फैखायानो, फैनोनो नागिरखाया नोङो। बिबार लाहानियाव थांनो मोनगोन होननासो फैदोंना नोङो? नङालै आब', आं फैखागौमोन होनबाबो। फैगोनसो मायाबा। मिथिखागौ दे आंबो। बेफोरबायदि नङालै आब', नोंनि साननाया गोरोन्थि। आनैयालाय आनैया? आइया ओंखाम संगासिनो। आइयै बिग्राया सफैबाय। दे जिरायथ'नाय गारि। औ जागोन दे आनै, जिरायगोन। ओमफ्राय आब' आंखौलाय बिबारि लाहानि न'आव माला लांगोन? बा बिबारिखौ गोसोखांगासिनो नामायोहाय? जागोन दे जागोन, दायो लांगोन बेलासे। खाङाखै, जेनेबा थांखागोन नालाय, बेनिखायनो नोंथ' लांखागोन नालाय, लांखागोन होनदों बिसानाव, बेनिखायनो सोंबाय आरो। थां जिराय थां, आइनिया ओंख्रिया मोनबाय खोना, आंबो बेदरखौ एवनोसै। ओमफ्राय नोंनि दार्लिंनो खबर होआखै मोनफैबाय होननानै? होआखै र' होनि। दे खबर हो, नेबाय दङ खोना नोंखौ बिबो। औ खालामनि र'। दे। हेलौ, नै आं सफैबाय, लुदुमाया आब'लानि न'आव दङ। सफैमारबाय नोङो? औ, आं मा सफैनो हाया नामा? नङा माने नों दहायसो बुंदोंमोन ना दानो मोनहैनो जाथ'वाखै होननानै, माने नों दसेनो मोनफैबाय माथो। औ, ओमफ्राय नोंसानाव माला थांनांगौ? दानो थांनांगौ ना? दानो? दा फैथ'नाङा दे, दा बेलासिफोर फै। जागोन दे, ओमफ्राय मा नोंना लाइमोन आब'आ फैयाखै नामा? फैथ'वाखै, आनै लानानै दङ। आनैया आरो हारसिंना, आदायाबो थाया न'आव। बेनिखायनो लाइमोन आब'खौ साननैसो लाखिनो नागिरदों।
ओमफ्राय मा जाहोगोन दा आंनो? एसे नोङो जा जानो गोसो बेखौनो जानो हागोन दे। नों माथो गोथावथार पक'रि सावनो हायोलै। आंनो नों दायो पक'रि सावना जाहोनांगोन। आङो नोंनि आखाइनि सावनाय जानो लुबैसोदोंलै। जागोन दे जागोन जानो हागोन। ओमफ्राय मा ओंखाम जानो जाथ'वाखैबा? जाथ'वाखैलै दासो बेदर एवनो थांदों आब'आ। दे दायो सानैबो फैबानो जाबाय हारसिं फैनाङा। थाङा दे। उम दे होमबा ना आङो आथिं सुहैनि र' आथिंखौनो सुवाखै। औ दे। आब' मायो? आब' नोंनि मबाइलखौ आंनो हरथ'नो हागोन ना? औ लानो हागोन दे। मानो नोंनिया रिसार्ज जोब्बाय नामा? जोबाखै माने आङो फट' नायनो नागिरदों। अ ओमफ्राय टिल्लु बिग्राय फैदोंनो दायो जोंहानाव फैगोन। अ बिग्राय गुमै दे फैनो होबानो जाबाय। दे हरदो मबाइला। बिग्राया फन हरबा आंनो खिन्थाबानो जाबाय। औ जागोन दे। लैथोश्री आंथ' नोंनि ब्लगखौ खुलिबाय, नाथाय नों आंनि ब्लगखौ दाबो मानो खुलियाखै? आंखौ एसेबांथ' गाज्रि मोनथारबायना नोङो? ना नोंबो आंखौ ब्रेकआप होबाय? आब'नि फनजों हरबा रिसिभबा खालामगोन ना खालामा? मेसेजखौनो हरग्रोनि र' आं। आब'निजों हरबाबो रिसिभ खालामनाय नङा बियो। मानो होनबा बिबारि आब'जोंबो एसे बोरैबा जालायबायना बिसोरो। मेसेजखौनो हरनि र'। आं सानथाराखैमोनलै नोंदि आंखौ एसेबां दिन ब्लक खालामना दोनगोन होननानै। आंलाय आंनिसो सिगां खुलिगोन सानदोंमोन, नाथाय आंसो खुलिबाय बियो खुलिनायानो थायाखै। आंलाय एसेबांथ' गोसोआव नांनाय बुंदोंमोन ना, दाबो बावनो हायाखै बियो। मेसेज हरग्रोनि र'। रिप्लायबा हरगोन ना हरा? सरि सना, आंखौ निमाहा हो। आङो टिल्लु। थांदों माथो, अनलाइन दं माथो। रिप्लायबा हरना हरा? माथो रिप्लायखौनो हरा? मबाइलखौलाय लादोंना लायाखै बिलाय? टिल्लुसो माथो। मानो मेसेज हरलाबायदों बिलाय? खोबसो आंनि ब्लगखौ खुलिनानै थायाखैमोन। आङो साननैनि उनावनो आनब्लक खालामफिनदोंमोन, नाथाय बियो आनब्लकखौनो खालामाखैमोन। दिनैलाय मा खिजानो हरदों? गावनिखौ आङो रागा जोंनानै ब्लक खालामना दोनफिनदोंमोन ना, बेनिखायनो बिबादिनिजों हरदों। दा रिप्लाय हरनोनो बादों, रायज्लायनोनो बादों बेजों दा। एसेबां गोबावनि उनाव दिनैसो हरदों माखौबा? आरो हरबावदों? र' आंनो फन खालामनि र'। मानो फन हरदों नोंलाय? मानो नांगौ आंखौलाय? सरिलै सना, आंखौ निमाहा हो प्लिज ना अननानै। आंनि ब्लगखौ खुलिसाबा आङो नोंजों जेबो सोमोन्दो गैला आंहा। दोन। बेफोरबायदि बुंनाङालै सना, मानो बेफोरबायदि बुङो? आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङालै। एसेबां गोसथोयैमोनबा आंखौलाय मानो एसेबां दिन ब्लक खालामना दोननाय? आंथ' साननैनि उनावनो आनब्लक खालामफिनदोंमोन, नाथाय नोङो आनब्लकखौनो खालामाखैमोन माथो आंखौ। दिनैसो फन हरदों। आंबो साला रागा जोंनानै नोंखौ आरो ब्लक खालामना दोनफिनदों। लाब गैया नों बायदि दुगामाराखौ आनब्लक खालामना दोननो। आंखौ निमाहा होमारला होमबा नोङो? होआ आङो नोंखौ। दोन। बिदिबा होमबा आङो ओंखाम जाया, थां। जायाबा आंहालाय मा जादों? आंहा जागोन ना। आंहा मोनजाबानो जाबाय। दे होमबा आङो नोंनि कसम जाना बुंदों, आङो ओंखाम जाया। आं जाया। नों ब्लग खुलियागोलागि, नों आंखौ निमाहा होआगोलागि आङो ओंखाम जाया। आयौ, ओंखाम जामानाय नङा नामालै बेलाय? कसमबो जालायबाय माथो। दा मा खालामनो? बुं, आङो रानै थैनांगौ ना नोङो आंखौ आनब्लक खालामगोन? दे जागोन दे, खालामगोन। नाथाय नोङो आंखौ एबारनिफ्राय बेफोरबायदि रागा जोंनो मोनला, मिथिबाय? आंसो मिथिगौ बेसेबा गोसोआव नांदों, नोंलाय मा मिथिगौ? गोरोन्थिया आंनि नंखायामोन, मिथिबाय? नोंसा बिब'निसोमोन। आंखौ मानो एसेबां गोरा बुंनांगौ? आदाखौ रागा जोंना गोसायै बुंना, आंखौथ' एसे गुरै राव बुंनो हायोमोन ना। दे भुल जाबाय, आब'नाबो भुल जादों। आं जाया होनाखै। बेबो आरो रागावनो बुंफ्लांबाय। थेवब्लाबो ना आंखौ रागा जोंनाङा ना। दे बिनि थाखाय आं निमाहा बिदों दे। प्लिज ना बेफोरबायदि खालामनाङालै। आं थैगोन बिदिबा रानै। दे आनब्लक खुलि दानो। दे जागोन दे। थेंकिउ सना, थेंकिउ। नों जोबोद मोजां। खोब माखौबा खुसि मोनसोदों। औ, ओमफ्राय नोंसा बिदा फाग्लायालाय मा? फैगोन होननाया फैबायना फैयाखै? फैगोन खोना गाबोन समफोर। ओमफ्राय नोंसा फोजोंसा रादाया माबा फाग्ला रखमलै एसे मानसिया। बिबारि आब'खौ दासो फाग्ला रखम खालामबा मा जागोन? मालाय आब'आ बयफ्रेन्ड लाबायानो। दिनै फैगोनानो जोंहानाव आलासि जानो। नोंसानाव आलासि जानो फैगोन? औ फैगोनथ'। दिनैलाय बिगुमैनो मा जाहोगोन? माबा जायो दा, माबा जाया। फैग्रोथ' मानसिया। दे दोनथ', आङो बेलेगथिंजायसो फैदों। ब्लगा खुलि दे, बावनाङा।
दे ओमफ्राय डिलिट खालामना दोन दाथ' डाइल नाम्बारफोराव आंनि नाम्बार दङ ना ओमफ्राय मेसेजफोरा डिलिट खालामना दोन बिबारि आब'आ नुगोन अबावबा नुथोंलै सानसे नङा सानसे मोनथिखागोन माथो थेवब्लाबो ना एसे लाजिनाय मोनो आं बोरैबा मोनो दे टेनसन खालामनाङा नोङो आं डिलिट खालामजोबना दोनगोन दे बिहामजो नों थाथ' आङो सगाव फाखोसे थांना फैनि र' आरो मानसिफोरा फैबाथाय साहा गय जासि दै जागोन दे आयै दे होनबा थाथ' आङो थांसै जागोन दे आयै बाला साहा फुदुंनो गय लेमनो बासोबाय आङो आखाइया जि साखायो गय लेमबाथाय आरो जाब्बायसो गोसोम जाखायो आंनि आखायानो मैला जाजोब्बाय गोसोम सेक नांजोब्बाय बाल खैना गोदान बानखि एसेबां नायनो फैनांगौ जाबाय आरो दे फैदों जेबो जायालासिनो लोङालासिनो थांनांगौ ना माबा जाना लोंनासो थांथारो सैथाराखै आङो लोगोफोर आं हाबा जाबाय दे आंनि हाबाखौ दिन्थिनाय जायासै आरो आंनिया हाबाया ओरैबाबो फिसायैसो जाखादों हाबा जानानै जोबोद खस्थ' मोनबाय आरोना आं लोगोफोर फुङावनो सिखारनानै आयु गासिबो खामानिखौनो फारसेनिफ्राय मावनांगौ आंनाथ' एसेबां खामानि मावनाय हुदायानो गैखाया आं दा हाबा जानानै जोबोद फस्थायदों आरोना लोगोफोर आरो दा नै मानसिफोरा आंखौ नायनो फैबाय थायो खैना गोदान होननानै गय होआबा साहा होआबा थांखाया बासो गारबाय आं बालाखोनि ओरैबायदि आखाया आंना मैला जाजोब्बाय गय लेमना होनाया आरो साबायबो आखाया सासोयो दहायबो लेमना होसोबायना आङो फुङाव दे औ दे दा फैगासिनोबा दे ओमफ्राय खैजोन ओमफ्राय मोनफैसिगोन नामा दे होमबालाय दे फै एसेबा गोबावनि उनावसो दे दिनै दे होमबा फैबाय था दे मा सोरबाफोर आलासि फैनो नागिरदों नामा जोंहानियाव औ सनिया आंनि मादैमोन फैनो नागिरदों मादैमोन मा दिनैनो फैनो नागिरदों नामा औ मादैया हारसिंबा ओहो साब्रै बिसोरो मा साब्रै औ सनिया आङो सगाव थांना फैनि र' बिसोरनि थाखाय बेदर लाबोनि ना बेदर बेसेबा गोबावनि उनाव फैनो नागिरदों बिसोरो बोसोरसे जाबाय मादैमोना जोंहानाव फैया ओंखामबो जागोन बिसोरो मा ओंखामबो जागोन बिसोरो सोंनाय बाथ्रा नामा बेफोरलाय एसेबां गोबावनि उनाव फैनो नागिरदों ओंखाम जायालासिनो थागोन आरो दे ओंखामफोरा संनो थाखाय लाहार फाहार खालामदो ओंखाम आरो दालिखौ संना दोनग्रो ओमफ्राय आलु एवना दोन आङो ना एसे बेदर एसे लाबोनि आइबो गैया माथो आं हारसिं हास्लाबनाय नङालै बेटाव ओंखाम आरो दालिखौनो नोङो हारसिं संनो हाया नामा आरो बेदरल'सो बा ओंखामबो दालिबो नाबो बेदरबो आलुबो एवनांगौ माला संखांगोन आंलाय माला एवखांगोन आं हास्लाबनाय नङालै बेटाव आइयाबोथ' दा गैया नों आंजों संखानो हागोन दे थै हाबा जाबालाय नोङो संखानांगोन हाबा जानानैबो जुदि नोङो ओंखाम ओंख्रि संना होनो हाया आलासिफोरनो माबायदि बिहामजो जागोन दे नङा माने बेटाव गेसबो गैयाना अराव हारसिं संजोबनो एसे गोब्राब जागोन गेसखौ सोना होफै नोङो गाबोन सोगोन दे गाबोन दा दिनै थांथ'ला आं दा सगाव थांना फैनि आरो दिनै मोननाय नङाबो खोना आयु माला संखांगोन आंलाय संखांगोनलै माखौ एसेबां टेनसन लादों बन सिनना दोनखादों आङो आरामसे रानना दंखायो आरामसे संबाय था ब्लाव ब्लाव होबानो जाबाय अरखौ दसेनो जागोन आरोथ' बिसोरनो साहाबो होनांगोन ना बेफोरखौबो सोंनांगौ लागा बाथ्रा नामा साहाबो होनांगोन दैबो होनांगोन ओंखाम ओंख्रि गासैखौबो होजोबखानांगोन आलासि नालाय दे थाथ' नोङो आङो थांना फैनि र' आरोथ' गामिनि मानसिफोराबो आंखौ नायनो फैबाय दङ बिसोरनोबो साहा फुदुंना होलाय गय लेमना होलाय साहा फुदुंनायालाय मा दसेनो जायो गय लेमनायालाय मा लेमना दोनखा नों दा हाबा जाबाय नालाय बेखिनि खामानिखौलाय मावखानांगोन सनिया थेवब्लाबो हारसिं आं हाख'नाय नङा खोनालै थोद जाम्बि हागोन दे ओंखाम ओंख्रिया संना दोनदो आङो ना बेदरखौ लायनो थांसै 1 घन्टासोनि उनाव मोनफैसिगोनानो बिसोरो गोजान ना लामाया साहाफोरखौबो रेडि खालामना दोनखा माला संखांगोन बेफोरखौलाय हारसिंनो आइबो गैया आइयाबोथ' थाब मोनफैनाय नङा आं बोरैबा मोनसोबायलै बाला आङो हाला मोनजोब्बाय हाबा जाना लानानै एसेबां खस्थ' हाबा जाबाथाय फारसेनिफ्राय खामानि मावनांगौ सोरबा एसेबां खामानि मावनो हायो नामा सासे मानसिया बिहामजो जाबानोखि एसेबां खामानि मावनांगौ बेलाय मा बाथ्रा जाखो बाल आरो ओरैनोबा एसेबां गरमफोराव आङो अरावसो ओंखाम संनांगोन ओंखामल' संनांगौबा बेलेग बाथ्रा मोनलै ओंखाम सं दालि सं बेदर
सं ना सं आलु एव इसोर आं हागोन नालाय हारसिंनो आइलै आं थैबायलै हाबा जाना लानानै आरोथ' दंबावोसो बेथ' सुरुआतसो हाबा जागोदानावनो एसेबां खामानि मावनो होयो आंखौ फारसेनिफ्राय आरोथ' दंबावोसो थैनांगौलै बाला सानफ्रोमबो एसेबां खामानि मावबाय थानांगौबा मानसिया थैलांगोन आं माथो खालामबावनो आरो मोनसे गोरोन्थिनि थाखायनो आंहा जिउआ गासैबो थेर जालांजोब्बाय दानियाबा संलायदों ओंखाम दाथ' आरो गोबोरखि मोखांनि बिमाया आंखौ एसे बोरैबा एसे बुङो बाथ्राफोरखौ सिगांलाय एसे मोजाङै बुङोमोन अनोमोनबो दा माबा बोरैबा जालांथारबाय जेनेबा आंखौ सानोलै बिसोरो आं सोरबा हौवाजों खारस'नहै मारदोंमोन होननानै सानमारो बिसोरो बेनिखायनो आंखौ सैला सिगांबा बुङोमोन नोङो सङाबाबो जागोन दे बिहामजो आंनो संगोन दे होनोमोन ओमफ्राय दा आंखौसो सिगां थिंग्रि संनो माथो बुंबावनो आरो माथो जाबावनो संनांसिगोन दे आरो बाबालाय माथो जाबावनो आरो गावनि जिउखौ गावनो जाना लाबाय गावनि असे बिमायाबो मोजां मोनलाबा रावआनो मोजां मोनलाबा रावबो आंखौ मोजां नोजोरावनो नायला बोरैबा मेगन खना खेबसे नायग्रा जाबाय मानसिफोरा आरे माबा खर'खौसो सानाय गिदिंनाय एसे मोनलाय लांबाय आं खर'आलाय गिदिंमारनो नागिरदों नामाहाय आंनियालाय आरे माथो गिदिंमारबायसो खर'आलाय ओंखाम संनो हाबावगोन नालाय आङो आरे माथो खर'आनो बोरैबा गेद्दा गिदिंथारदों उन्दुबायथानोसै नालाय आं दसे थानानै संनोसै सङाबाबो जायाबा आंखौसो संनो होदों दाथ' आरो रांखिनिबो खालामनो हाया बांद्राय होखारबा अबाव थागोन आं जायगाबो गैया आलासिफोराबो रायहरदोंसोनो आंखौ फन हरनानै रावबो लाखिनाय नंखाया आंखौ रायनासो हरगोन बाल हौवासानि साथाम जग्रा होननानै रावबो सैला आंखौ बाजै ओंखामा संनो होबाय आदा ओइ गब्लि खर'खौ बोरैबा गिदिंनानै मोनदोंलै आङो बोरैबा गेद्दा गिदिंथारदोंसो बाजै हमनो हायो आंबो मिथिबाय ओंखाम ओंख्रि संनो होबानो नोंना बेमारा जाब्रबो मानो बेफोरबायदि दा नोङो हाबा जाबाय मिथिबायना नोङो जिमान बाबाबो संखानांगोन नोङो दा बिहामजो जाबाय सासे हिनजाव जाबाय नोङो बेफोरबायदि नाटक खालामबाय थानाङा ओंखामा संनोबा सं ओइ गब्लि बिखालि खर'आ गिदिंमारदों आंनिया मानोबा गिदिंनायालाय एसे गिदिंखायो थेवब्लाबो दिनै बांद्राय गिदिंदों माबा बाजै मानो बेफोरबायदि नोङो आं थगायमाराखै बिखाबो गुसुंबो गिदिंमारदों गब्लि आं हामानाय नङालै संनो दे ओंखामा संदो उखैगोन ना बिसोरो आंनिया खर'आ गिदिंदोलै मानोबा आं संनो हानाय नङा बा खर' गिदिंदों नों ओरैनोसो बुंदों खोना लाफाथि नोंसोर आंखौ मानो ओरैनो नाटक खालामबाय थानाय बायदि मोनबाय थायोलै खर' गिदिंदों आंखौ मिथिगौना खर' गिदिंदों नोंसोर मानो फोथाया माने बाजै नोङो एक्टिं खालामखायोना नोङो सिगांबो बेफोरबायदिनो खालामोमोन आं मिथियोमोनथ' आं खिन्थायासोमोन ओंखाम ओंख्रि संनो होबानो खर' गिदिंनाय खर' सानाय उदै सानाय बेफोरबायदि जाबाय थायोमोन नोंनिया नाथाय नोंना बेफोर गासिबो नाटक गोजासो दाबो नोङो ओरैनोसो देखायफ्लादों हाजिरा सानै दङ ओंखाम संनांगौ थाबैनो मानो बेफोरबायदि एक्टिं खालामबाय थादों नोङो बाजै दे जागोन दे संनाङा दे आंनो संगोन थां नों उन्दुयै थां लाफाथि नों मानो एसेबां बायो ओंखाम ओंख्रि संनो बेफोरबायदि बाबालाय मा जानो आं बायाखै आं आजिखालि बाया मिथिगौना आङो गोदौसि आयंला होननाबो संखायोमोन बायोमोन आं सिगाङो बिराद बायोमोन नाथाय दा आङो बारा बालाना बाबाबो एसेल'सो बायो दा बियो खर'आनो गिदिंथारदोंबा थां उन्दुयै थां दे आदा आंनो संनोसै दे बेखौ बुंनानै जेबो लाब गैखाया माइरं सुहैनोसै आं आंखौ रावबो सैलायानो माथो गब्लियाबो सिगां आंखौ बाजै होननानै मोजाङै रायज्लायोमोन मोजाङै बुङोमोन बाथ्राफोरखौ दा बोरैबा गोसोआव नांनाय बुंथारो माथो सिगां बेफोरबायदि नङामोनलै दुखु मोनबायलै आं जोबोद दुखु मोनथारबाय लाफाथि मा जाबावनो नोंनियाबा आंनि एसेबां मोजां जिउआ थेर बेथेर जालांजोब्बाय
नाथाय